गुबुननि खहा खालामनो थाङोब्ला गावनिनो खहा जायो। बेनिनो मोनसे बिदिन्थि रां सिख'नानै बाइकजों खारनाय सानै सुबुङा कारेन्ट खुन्थियायाव सौग्रावना गावनि जिउआनो खहा। बे जाथाया जादों बरपेटा र'डआव सिमलागुरि कलबारि गामिनि सानै आइजोआ सेल्फ हेल्प ग्रुपनि 50,000 रांखौ बेंक अफ इन्डियानिफ्राय दिहुननानै बेटारि रिक्साजों न'फारसे फैबाय थानाय समाव इरानी ग्रुपनि सानै सिखावफ्रा बाइकजों फैनानै आइजोफोरनि फैसा बेगखौ एबा रां बेगखौ सिख'नानै लांदोंमोन। नाथाय स्पिड सालायनायनि जाहोनाव गंसे स्कुटिजों सौग्रावग्रोना बेनि उनाव कारेन्ट खुन्थियायाव सौग्रावना सानैनि मादाव सासे आमिर गवालाया जायगायावनो जिउ गोमायो आरो सासे रहित सिंहआ गाज्रियै जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंखौ उनाव बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव लाङो। बे जाथाया आसामाव जादोंब्लाबो बै सानै सिखावआ बिहारनि थागिबि होननानै सिनायथिदों। सिखावफोरा रां सिख'नाय समाव AS 01 EJ 9881 नं बाइक बाहायदोंमोन आरो बिसोरनियाव बाइक खावनायाव बाहायग्रा बायदि बेसाद मुवाफोरबो बोखांनो हादों होननानै खौरां मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सानै आइजोफ्रा रांखौ बेगाव लायालासिनो गावसोरनि रुमालजों खाना मोनसे जायगायाव लादोंमोन। सिखावआ बेगखौ सेख'नानै लांदोंमोनब्लाबो बिथांमोननि रांखौ मोनलाङाखैमोन।